दिनै आं नोंनो फंसे बाथ्रा बुंगोन ओरैबायदि मोनसे जन्त्र बानायगोन बे जन्त्रजों आं नोंखौ 1 मिनिटावनो आमेरिका मोनहैहोगोन थारैनो नों आंखौ फाग्ला सानगोन ने जुदि आं बिदि बयनिबो सिगाङाव बुङोब्ला गासिबो सुबुङानो आंखौ फाग्ला होननानै बुंगोन ग्राहाम बेलनि बेलायावबो बिदिनो जादोंमोन ग्राहाम बेलआ बुंदोंमोन दि ओरैबायदि मोनसे जन्त्र बानायगोन जाय जन्त्रजों हाजार हाजार गोजानाव थानाय सुबुंफोरजों रायलायनो हागोन होननानै बे बाथ्राखौ खोनानानै गोबां सुबुंफोरा बुंदोंमोन दि बे मानसिया फाग्लासो जाबाय नामा होनना औ थारैनो फाग्ला ग्राहाम बेलआ ओरैबायदि फाग्ला दि जायखौ मावगोन होननानै बुङोब्ला मावथारगोनानो गुबुननि बुंनाय बाथ्राखौ जेबो खोमा होआलासिनो ग्राहाम बेलआ मोनसेनि उनाव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामलांबाय थादोंमोन बै फाग्ला ग्राहाम बेलआ सानसेखालि बै जन्त्रखौ थारैनो बानायनानै दिहुनथारदोंमोन बै जन्त्रखौनो दिनै टेलिफन होननानै मोनथियो दिनैनिफ्राय नोंबो फाग्ला जादों ग्राहाम बेल बायदि जादों ग्राहाम बेलआबो नों बायदिनो सुबुं सासे बे ग्राहाम बेलआ जुदि हादोंब्ला नों मानो हाया नों जुदि जिउआव जाफुंसार जानो सानदोंब्ला माबा मोनसे मावनो सानदोंब्ला आंनि फंसे बाथ्राखौ अराय सम गोसोआव ला गुबुननि बखिलाबायनायखौ माब्लाबाबो दाखोनासं जायबा नोंखौ फाग्ला बुंदों गुबै फाग्लाया बैसोरसो फाग्ला जा ओरैबायदि फाग्ला जा माबा मोनसे जुदि मावनो होनना लादोंब्ला मावथारगोन बेखौ मावथारगोनानो जुदि नों फाग्ला जायोब्ला नोंनि गोरबोआव अर खामग्लिहोयोब्ला नोंनि थांखिसिम सहैनायाव होबथानो हानाय रावबो गैया नोंखौ गोबां सुबुंफोरानो नोंखौ बुंगासिनो दंना नों नोंनि थांखियाव माब्लाबाबो सहैनाय नङा होननानै सासे निखावरिनि फिसा जानानै अख्राङाव गाखोनो सिमां नुदों होननानै गोसोखां नों बै समखौ जाय समाव ग्राहाम बेलआ गोबां सुबुंफोरजों बखिजादोंमोन जुदि ग्राहाम बेलआ बै सुबुंफोरनि बखिनायखौ खोनासंनानै फावसारनानै थानायमोनब्ला दिनै ग्राहाम बेलआ टेलिफनखौ सोरजिनो हानाय नङामोन गासैबो सुबुंफोरजों रायलाय नाथाय नों मोजां बाथ्राखौल' सेभ खालामनानै लाखि आरो गासैबो गाज्रि बाथ्राफोरखौ अल सेलेक्ट खालामनानै डिलीट खालाम अराय गावनि सायाव फोथायनाय ला आरो गावनि थांखिखौ थोंजोङै होसोलां गुबुननि बाथ्रा बुंनायखौ दा खोनासं भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनि गेजेराव जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम बिदिनो आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।